Jadi जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो जेला बेसे गोबाव जाखो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन आं बबे जायगायाव हमो बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर गिदिर मावनानै नोंथाङा गथ' गथाय दं माथो गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर न'खरा उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाहैया फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु इन्दिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं